Mingani मोनसे Thank you. Thank you. Apa cuma salah benar roh. Soleh. Godayi लाबोदोंसो Kamanya nak barai kayak kau zaman jadi nih. Saya dekili apa itu nggak? Terus nanti jadi belum suka kugen apa nih? Suka sini dah. Gabenनि थाखाय नै अमा बेदर एवफ्रामगासिनो लोगोफोर आङो दायो हरावनो ओमफ्रायहाय मालायसो आंखौ गारनानै ओंखाम जाग्रोबाय सानैया दोनथ'नोसै बेखौ ओमफ्राय नै ओंखाम जाबाय बिसोरो मा ओंख्रिलै मा होनो मैद्रुफोर अमा बेदर दाउदै फालौ दालि संख्रि yes sir आंनिया ओमफ्राय बेदर खोबनायावसो जाबावो आङो बिदाय जानोसै आंबो नै लोगोफोर आंनिया दाउदै ओमफ्राय अमा बेदरजों मुदुफुल ओमफ्राय इसोर जाखांनोसैयानो मालायनो जाखांबायानो ओमफ्राय आं दा जानोसै आरोना हारसिंनो ओमफ्राय जाखांनानै ओरैनो एसे डेक'रेसन खालामगोन गाबोननि थाखाय स' नायबाय थादो आगैमोन जानोसै आङो जाखावलाबायनोसै बेदरखौ मा बारा लायो गावहा बेदरखौ दिनै गाव हायनो मोननायखाय बांसिन लादों दाउदैया नोंनिया बुरजा दंसो इमा इयो खावसे मानि बारा दाउदै दैसे ओमफ्राय आरो खावसे लाबावदोसो नै सब बारायासो खर' गेदेरा सोर बांसिन मावो ना अमा बेदर जाग्रोनानै लानोसै दायो बिखा बोरै जागोन ना दहाय हिसाबै मुदुफुलजों संदोंमोन मुदुफुलजोंसो बिराद मोजां जादों आं जायालै जाखांना बेदरखौ फ्रेन्ड्स दायो जोङो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो गाबोननि थाखाय एसे डेक'रेसन खालामसै जाबाबो जायाबाबो फिसायैनो बेलुन सुग्राया नै हाय होननाय ओमफ्रायहाय माने इसोरो ससे खालामखांबायमोन आरोना डेक'रेसनखौ नै डेक'रेसनखौ नोंद्राय आइमान आरो एसे माने साजायदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो बेखौ गोलाव रिल्स सानदोंमोन एकदमबारे हासिम मोनहैलायनाया बिसो सानदोंमोन ओमफ्राय माने मोनसेल' डिजाइननि जाहैबाय गुसुं आरोना ओमफ्राय उपाय गैला बायबाय जेला होनांसिगोन आरोना फिसाब्लाबो गुसुंब्लाबो ओमफ्राय खालामसै जों दा एसे ओरैनो एसे मोजां नुनाय बायदि आरोना एसे डेक'रेसन खालामनोसै ओमफ्राय जोङो फिसाखौ फुथुबाय आरोना जोंहानि बाबाया उन्दुबाय नै खोन्थानि र' मामिखौ जोंहानि सनायानो उन्दुबाय मामा सना मामायानो उन्दुसोबाय दे सुग्रा माखाया बरिया दे सु ओमफ्राय बेवहाय दोङो गाबोननि फुजानि थाखाय फ्रिजआव जेबो बुस्थु दोनदेरासै आङो गाबोन फुजानि थाखायल' एसे फिथाइ सामथाइ दोनबाय आरोना दे मा मबाइल थुबाय थादो इयाव डेक'रेसन खालामग्रायानो जोंना मबाइलसो थुबाय थायो ओमफ्रायहाय माने जोङो बेखौ ओरै होबाथाय हासिम मोनसे रिल्स थाङोना जेनेबा सायाव बिदि हेपि बार्थडे ओमफ्राय नैदि रिल्सआ हासिम मोनहैनाय दोङोना मोनसे डिजाइन बिदिसो सानदोंमोन ओमफ्राय दा बायखांनानैसो मिथिबाय इदि नङा होननानै माने खुलिना नायनो नागिरनायावबो एसे खुलिनो नाङा आलाय सिलाय जागोन ना खुलिनो होआखैमोन ना ओंखायनो दा नै माइबासो जाबाय जोंनिया आयना माने थेबाबो उपाय गैला बायबाय जेला साजायनांसिगोन आरोना ओंखायनो दा बै मोनसे होनांसिगोन साजायनांसिगोन उपाय गैला साजायसाबलाबायनोसै ओरैनो फिसानि खुसिनि थाखाय आरोना बोसोराव खनसेखौलाय बोसोराव खनसेखौ होनांगौ होननाय जासिगोन बांद्राय मा खालामो नोंसोर बेलुन बेपारि आं खालि फुजाया एबार बेलुन बेपारिसो जानोसै नै बरिया जायो दस'लै मोनसेनो थेंक इउ ओमफ्राय ज'नासो जालांगोन ना र' ज'लायनोसै
गोदाय लाबोदोंसो नां खामानियानो आग बारायाखै ओमफ्राय खजा जाबायनोसै जोङो बरिया ओमफ्राय जानायानो बे फिसामोन थाइबाल'सि जानायासो गोथाव जाबाय दानिया जाग्रोना लानोसै बेखौ जाना दैखौ लोङाबा 10:30 जाबाय लोगोफोर टाइमा खाथिबो नङा दिनैनि थाखाय एसेल' खालामना दोनसै माने बेदरखौ मा होनगोन बिदि मेगन ओंखारजोबनाय आरोना बेदरानो गिजोब्बाय जोङो गाबोन फुङावनो सिखारनानै ओमफ्रायहाय खालामफिननोसै स' इखिनि जिखिनि सुखांबाय बेखिनिखौ जोङो माबासिगोन आरोना साजायग्रोना दोनसिगोन ओमफ्राय बेनि उनावहाय बाखि गिटाखौ गाबोनो फुङाव खालामसिगोन जोङो मेथाइ जानांगौ no, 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 no. साजायनो जायगा गैला ओमफ्राय माबायदि साजायनो रोंलायलांला नंगौ मोनसे मोजां मोनखागोन दैलां गनो बोरै गाबोन मोनसे दोना एसे गोजोन फ्रेन्ड्स नै बेखिनि माबाबाय जोङो जुजिना ओमफ्राय जोंना बेलुन सुग्राया खुगायानो फराखै दाबो नै सुगासिनो दं दोनथ'नोसै गाबोन मावलायसिगोन हरबो जाबायना ओंखायनो दोनथ'नोसै जों दायो बिदिनो एसे फिसासोलै स'ना नों मोननोसै गोसोबाय था होमबा स' बिदिब्ला लोगोफोर आङो दिनैनि आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना स' थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोफोरजों शेयार खालामनानै हो ओमफ्रायहाय मा होनो बार्थडेनि भिडिअखौहाय नेनानै थादो आरोना स' थेंक इउ स' माच बाय बाय